गिबियावनो 45थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो आफादगिरि लोगोसे बेवहाय नुजाथिफैनो हानाय गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे इंराजि गोदान 2020 मायथाइनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय आरो जोंनिनो आंगो फोरबो मागो दमासि बेबो फैगासिनो गिबियावनो आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो जे दिनैनि जा हाबाफारि देंखोमु 1, 2, 3 बादायनाय हाबाफारिखौ बेखेवनो होनायनि थाखाय आं साबायखर बावहरो बिराद गोजोननाय मोनदों आङो जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारिखौ लादों बेफोरबायदिनो बादायनाय हाबाफारि जा आखायाव लादों बिसोरो होनो बेफोरबायदि अपरचुनिटि मोनोब्ला जोंनि बर' हारिया गोबां कालचार लाइनाव बिराद माने डेभेलप जानो हागोन नोंथांमोनाबो बेखौ मिथिखायो आरो बे हाबाफारिखौ लानायजों लोगोसे जोंनि जाय बादायगोन जाय पार्टिसिपेट खालामगोन बिसोरनिबो बिराद गोनांथि दङ बेखायनो आं आसा खालामो बेखेवगिरि हिसाबै जे दिनैनि जा हाबाफारि बेवहाय गासैबो गोसो गुदुं जानानै बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हेफाजाब होफैयो आं बेखौनो आसा खालामो आरो मोनसे खोथा जों जेब्लाबो सेल्फ कन्फिडेन्टखौ जेब्लाबो जों गावजों लोगोसे लाखिनांगौ गोबां मानसिफोर दङ बिनि गेजेराव आंबो सासेमोन आंनि लुक्सखौ मेटार खालामनानै आं जेराव गोसो दङ बेवहाय आंहा माने सेल्फ कन्फिडेन्टआ एसे खममोन सिगाङाव लुक्सआ एक्चुअलि मेटार खालामो जुदि नोंहा गोसो सिङाव हास्थायनाय दङ बा आवगायलांनो गोसो गुदुं जानानै दङ जेब्लाबो गावनि सेल्फ कन्फिडेन्टखौ ल' खालामनाङा बिदि साननाङा जे एक्टिं लाइनाव फैनोबा गासैथिंनिफ्राय पारफेक्ट जानांगौ बेल' नङा एक्टर एक्ट्रेस माखौ बुंदों एक्टर माखौ होनो जेनेबा जुदि नोंहा एक्टिं लाइनाव इन्ट्रेस्ट दङ बिदिब्ला नोङो जेब्लाबो साननाङा जे आंहा महर गैया आंहा लुक्स गैया आं बिनि थाखाय पारफेक्ट नङा बेबायदि जेब्लाबो साननाङा बहुत दङ बेखिखौ आं बुंनांगौ गोनांथियानो गैया माने जों दा नुयो बिराद माने साक्सेसफुल बलिउड एक्टर्स दङ जायफोरा लुक्सआनो बारा बिदि गैया माने एक्चुअलि लुक्स गैया बेबायदि बुंनो मोना एभ्रिवान इज पारफेक्ट गावबा गावनि थाखाय जेरैहाय दिनै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानानै मोनसे एग्जाम्पल होदों जोंनि गेजेराव नितामणि टाइटेलखौ आं बारा एसेबां गोसोआव गैला आं नितामणिखौ बिराद मोजां आंजों आरो बिनि साक्सेसफुल जानायखौ नोंथांमोना गासिबो नुनो मोनखादों माबायदि साक्सेस सासे बर'नि गेजेराव सासे ओरैबायदि साक्सेसफुल सिंगार बियो खम बैसोआवनो बेनि गासैबो क्रेडिट्सआनो बे जिथु देंखोमु 1, 2, 3 हाबाफारि बा बादायनाय गासैबो क्रेडिट्सआनो बेयाव थाङो आरो आंनि मथे आरो गासैबो नोंथांमोना नुखादोंबो ओरैबायदि गोदै बिथांनि सुरा रावा गासैबो मिथिखायो बेखायनो आं सानो माने सेल्फ कन्फिडेन्टखौ माने ल' लेभेलाव लांनाङा आरोना सानफ्रोमबो सेल्फ कन्फिडेन्टखौ एसे हाई लेभेलाव लांनानै सिगांथिं फैनो नाजानांगौ मानसिफ्राथ' बुंखागोन बिदिब्ला दिनैनि हाबाफारिखौ जागायनोसै नोंथांमोनाबो बाराद्राय बुंबाय थाबा बागोन आरो गोजांनायाबो बिराद बारा जागासिनो लास्टलि आं बुंनो सानो हेपि निउ इयार गासैनिसिमबो गड ब्लेस इउ स' दिनैनि हाबाफारिखौ आं बेखिनि बुंनानैनो बेखेवना होनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ
दिनैसिम आं गोबां बिदि जथुमायाव थांबाय बाट बिदि एक्टिं खालामनो होनाय मोनफेराखैमोन आरो दिनै फार्स्ट टाइम कुबेर आलियाव ना रायजो राजाफोरा आंखौ हांख्रायनाय हिसाबै आं खालामदों जेबो नङा नोंथांमोननि थाखायनो जोङो नोंथांमोनखौ इन्टारटेनमेन्ट खालामनो थाखायनो जोङो नोंथांमोननि गेजेराव सासे एक्टर बा फावखुंग्रि जानानै फैदों स' नोंथांमोननि रिकुवेस्टखौ लाखिनाया जोंनि खामानि खिन्थु आं बेखौ हमना मोनासै जे आं मा एक्टिं खालामना देखायगोन नोंथांमोना मा लुबैयो मोसानायखौ हाथ'ला होनाय प्रेक्टिस खालामाखै मानो होनोब्ला आं मोनसे खोथाखौ बुंनो दा नोंथांमोननि रिकुवेस्ट खालामबा आं मोसागोन ना मोसानाया जेबो प्रब्लेम गैया जों गोसो गुदुं जानानै मोसागोन जों मोसानो चान्सखौनो नागिरखाबाय थायो खिन्थु मोनसे खोथा मोसाबा जों दा उइदाउट प्रेक्टिस मोसाबा बेफोर बे इउटुबाव हगारगोन इउटुबाव हगारोब्ला रायजानांगौआ जों जागोन बेखौबो जों रायजागोन जेबो नङा खिन्थु बेवहाय एसे दुखु मोनो आरोना बेखायनो प्लिज आं जि नेक्स्ट टाइम फैगोन आं नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बेवहाय आं नोंथांमोना जा होनो बेखौ खालामगोन ओमफ्राय दा एक्टिंखौ आं खालामना होनोसै आंनि मुभिनिफ्राय नांगौ ना आंनि जास्ट बानायनाय आंनि अन मेकिं नांगौ ना आंनि मुभिनि मा लुबैयो हा मा होनदों गाबनांगौ मा रिजोना गाबनांगौ गाबनायाथ' बिराद रिजोन दङ मानसिया दुखुआथ' बिराद रिजोन्स थायो जाबा गाबनाय बेखौ रिकुवेस्ट मोनबाय आङो अके Baba, sorry, Baba, I'm not there. Mendingan timpe Baba untuk bina lah. Ikhade mending jalan lah sorry. Apa? Ang nunggu berbeda galan bersama timun. Natai selamat sih sasi aja lalu sompi kayang di kubur cium. Nanti saja isibang bukan gereng nongi nonga. Ang bukan kayu. बे समा फैखायो सानसे नङा सानसे नाथाय आं बे समखौ जेब्लाबो फैजानो लुबैयाखैमोन आं बिदि नुगोन दा बाराद्राय जागोन हमथानो हानाय नङा जाबाय हा मा Umusakulane? Ebara? Hah? Okay. Hello. Break up on it, hello. Ini namanya ni use kalam, saya mau ni pun. Seram. Nengang kumaburi berbeda karena waktu sini bang. Maburi. Alhamdulillah masjid bekhayal. Nengang pusat zemburi ni lekin ke. Behamuri Muslim anghamoti bina ada difference ah. Nengang bini ang nigas ni difference ko tun makai. Zana hago nang jini bini semai nama orang modern slim ko nari nang beku birak musang mondem. Angni modern गिदिरखौ नुनानै नोङो बर नांनानै लासिंसिं मोननानै नों आंखौ गारबाय नाथाय सानसे सम फैगोन बे महरा सानफ्रोमबो थाबाय थाया बे महरखौ लानानै नोङो बुगादों दिनैयो आंनि गार्लफ्रेन्डआ ओरैबायदि साइज नों बेफोरबायदि नङा खिन्थु सानसे नों बुजिगोन बिनि गोसोआ जेब्लाबो खिन्थु बुरैया बिनि महरखौ लानानै नों दिनै गोग्गादोंना सानसे नों आंनि खाथियाव फैनांगोन जेबो नङा नों थां
थाइगिर भाजा खालामना जानायनि ना बेथ' माबासो sorry ना आं जासिगोन दायो मोसानायखौ आङोमोन एक्चुअली आंखौ जाय हांख्राय हरदोंमोन उदालगुरि जिल्ला एक्चुअली आं उदालगुरिनिनोखा सोरबा सोरबा मिथियो जानो हागौ सोरबा मिथियाखैबो जानो हागौ आं उदालगुरिनि जाबाय थेंक इउ